बे आइफवालि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै जोङो गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनिफ्राय गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि पिकनिक स्पटआ 7 आरो 8 बे मोननै सानाव दिनखालि बन्द जादोंमोन। बन्दआ बेनो जादोंमोन माने बेयाव BBC इयुथ कनफारेन्सआव जादोंमोन। बिनि थाखाय जों साननैखौ बन्द खालामनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे माखासे माने प्रब्लेमनि थाखाय जोङो बे पिकनिक स्पटखौ जोङो दोनथ'नाय जादोंमोन आरो दिनैनिफ्राय जों बे पिकनिक स्पटखौ जों दिनैनिफ्राय अपेन खालामफिननाय जाबाय आरो दिनैनिफ्राय जाफैनो हासिगोन बयबो फैनानै गासैबो मानसिफ्रानो फैनानै जाफैनो हासिगोन दिनैनिफ्राय आरो फैगासिनो दङ। दिनै माखासे पिकनिक पार्टिफ्रा फैगासिनो दङ, जोंनो फन हरगासिनो दङ, बिसोर जाफैगोन दिनैबो आरो जायफ्रा फैनो आसा दङ बिसोर फैनो हासिगोन आरो दिनैनिफ्राय। बन्द' समावबो सोरबा पिकनिक जानो फैदोंमोन नामा? बन्द' समाव फैदोंमोन, गोबाङैनो फैदोंमोन, नाथाय बै गेटनिफ्राय जोङो बिसोरखौ माने बन्द'नि थाखाय जों बिसोरखौ हाबथ'नाय जायाखै आरो सोरबा फैनानै जानानै थांदों, साइलेन्टयै जानानै थांदों, खुनु दामनाय देनाय गैया, बिसोर जानानै थांदों माखासे मानसिफ्रा। नाथाय दा दिनैनिफ्राय अपेन दामनाय देनायबो दामनो मोनगोन बा जानो मोनगोन आरोखि जोंनाव। मा मा सुबिदाफोर दङ जोंनि पिकनिक स्पटआव जोङो सुबिदाखौ खालामनाय होनाय जादों माने बेरायनो थाखाय जोंहा ओरैनो साफा खालामदों बे जायगायाव। साफाया बेनो बैग्रिबारियाव जों बेरायनो हागोन जोंनियाव आरो गराइ सिफथि होनना बुङो, गराइ सिफथि सिनारि पाइन ट्रि बायदि आरो बे दंफाङाबो दं सिनारि। ओमफ्राय बेजों लोगोसे बटिं दं गाखोनो थाखाय, पेडेल बटिं, बेयाव गाखोनो हागोन आरो बेखिनि बाला अन्थाइफोरखौ नायनो हागोन आरो। हाइस्टयै नोंसिनाव बेसेबांसो मानसिफोर जमा जायो बे पिकनिक स्पटआव? ओरैनो हाइस्ट जमा जानाया बेनो जोंनाव हाइस्ट ओरैनो दाख्लैसोफोराव माने ओरैनो 1500 बिदिनो जाबाय थादोंमोन आरो मानसिफ्रा। औ आरो गारिफ्रा बिदिनो फैदोंमोन, बिदिनो 30-35टा गारि फैदोंमोन आरो। आसा खालाम नामा एबारावबो जों आसा खालामदों माने फैगोन मानसिफ्रा फैगासिनो, माने जोंनो फन खालामगासिनो दं माला अपेन जाफिनगोन होननानै। ओमफ्राय जोङो बुंदों 9 थारिखनिफ्राय अपेन जागोन होननानै। दा दिनैनिफ्राय अपेन आरो फैसिगोन आरो दिनैनिफ्राय बयनो हासिगोन, जाफैनो हासिगोन आरो। जायगाखौबो जों साफा खालामफिनखाबाय आरो। दा ब्रिजआबोथ' सोलिगासिनो दं जोंनि आइफवालियाव, मोनसे ब्रिज गोलावनो। बे ब्रिजआ जाहैबाय बे थुक्राझारनिफ्राय फैनानै ओरै फाथाबारि, बर'फोथार, उगुरि, खैला मैला थांगोन बे ब्रिजआ, बे लामाया। दा बेयो खामानिया सोलिगासिनो दङ, मोजाङै सोलिगासिनो दं। बे फैगोन बोसोरनिफ्राय बेयाव दालांखौ हागोन आरो ब्रिजखौ। दा बेखौबो नायनो गोनां मोजांनो, बिराद गोलाव ब्रिज। फैनाय लामाखौ अनेक मानसियानो गोबां मानसियानो आन्दायनानै थांफिनो, जोंनाव फैनो होननानै फैयो आइफवालि पिकनिक स्पटआ अबेथिं होननानै फैनानै आन्दायनानै थांफिनो। नाथाय बे फैनाय लामाया बेंटलनिफ्राय ओरै काजलगावनिफ्राय फैयोब्ला बेंटल जानानै फैगोन, बेनिफ्राय ओरै मोनसे दुर्गापुर बेजोंबो हाबजायो। ओमफ्राय मोनसे ओरै फैनाय बेंटल बारबोनानै बेंटल खुंगुरि होननाय लामा दं, रुफामनि मन्दिर दं, बेजोंनो फैयो। बेयाव मोनसे जोंना बेनार दंखायो, बेखौ नायनानै फैबानो जाबाय। आरो ओरै फैनानै थुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुल, बेजों सिदा ओरै सानजाजों फैबानो जाबाय आरो। बेजों फैबानो मोनफैयो जों पिकनिक स्पटखौ। हाबफैसिगोन। थांनाय 7-8 बेखौ जोङो बन्द दोनथ'नाय जादोंमोन बिथांमोननि कमिटिजों रायज्लायनानै। बेवहाय मोनसे सभा जादोंमोन, बे सभानि थाखायहाय जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो दोनथ'नाय जादों। बेनिखायनो जोङो बेखौहाय बन्द दोनथ'नाय जादोंमोन। दा जोङो आइफवालि पिकनिक स्पटआव लावखार ओंखाम जानायखौ दिनैनिफ्राय गोदानै खुलिनानै होफिननाय जाबाय। आसलथे बिथांमोना बे साननै दोनथ'नायाव गुबुन गुबुन लावखार ओंखाम जाफैग्रा बिथांमोना बन्द' जाबाय होननानै साननो हागौ, नोंथांमोना बेनि सायाव मा बुङो? बन्द' जायाखै, जोङो साननैनि थाखायहाय बिथांमोननि कमिटिजों रायज्लायनानै जोङो बेखौ दोनथ'नाय जादों। आरो सिगाङावबो जादोंमोन, पिकनिकआ मोजाङै मोजां जादोंमोन। दा बेनिखायनो बे साननैखिनिखौ जोङो रायज्लायनानै दोनथ'नायनिफ्राय दिनैनिफ्राय जोङो अपेन
जोङो आइफवालि पिकनिक स्पट एबा आइफवालि लावखार ओंखाम जानायखौ गोदानै खुलिनानै होफिनबाय।